हाय लोगोफोर आं मोनसे जायगायाव बेरायनो फैदों आरोना बुरा पाहार होननाय जायगायाव नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला आंजों देखायलांगोन आं पाहाराव मा मा नुदों मा मा नुवाखै पाहार गेजेर गेजेर थांगासिनो दं आरोना बिराद मोजां जायगायाव बेरायनो फैगासिनो नै मै दङना बैहाय मैया गांसो जाबाय थादों आरोना बैहाय नै मै दं नै बे जायगायानो जाबाय बुरा पाहार बिराद मोजां सिनारि नाय लोगोफोर बुरा पाहारा बेनो आरोना जों बेरायनो फैदों आरो नायलांबाय थां जों लोगोसे लोगोफोर बिराद मोजांखा आरोना पाहार गेजेर गेजेर आरोना बे जायगाखौ होनो बुरा पाहार होननानै काजिरङा खाथि बुरा पाहारा लोगोफोर बिराद समायनाखा आरोना नै लोगोफोर नायलांलाय आंजों लोगोसे मा जायगा नायनो फैदों नै बिराद मोजांथार जायगाया मै दं आरोना बै गांसो जाबाय थादों फिसा फिसानो नुहुराखै मोजां बै बे जादों ब्रह्मपुत्र दै आरो थांगासिनो दं जोङो हाजो गेजेर गेजेर थांगासिनो दं बुरा पाहार आरो बियो ना जों थांगासिनो दं नै लोगोफोर दै बानाया माबायदि जायो बिथिंजों मिथिदों काजिरङाया लोमजोबोबा बिथिंजाय दै एकदम फुरा लोमजोबथारो आरोना काजिरङा जिं जिं हाजोआ जिं जिं हाजो जिं जिं ना जोङो फैगासिनो दं मटर साइकेलाव गाखोनानै गारिया जाम जागुलायदों आरोना लासैसो खारनो होयो नावबो दङ नै जि मोजां जायगाया नायनो थान्दा गुसु मोनखादों आरोना गरम बोथोराव बिदि हाजो सेर सेर बेरायनो फैयोब्ला बिराद गुसु थान्दा मोनखायो आरो नै गान्दा लोगोफोर नै गान्दाया नै थाबायथिंबाय थादों नै लोगोफोर मैया गिदिर गिदिरथार जिं जिङाव गांसो जाबाय थादों आरोना मैया नै बेहायबो जि मोजां गांसो जाबाय थादों मैया आयो जि मोजां नुखाबाय आरोना जोङो काजिरङा बिथोराव हाबाखै बिदिनो जिं जिङावनो जाफैयो आरोना लामा जिं जिङाव बुरा पाहार खाथियाव आरो बेयो बुरा पाहारावनो आरोना बे जिं जिङाव दं आरो मैया जि मोजां नुखायो आरोना खाथियावनो नुयो आरोना नोङो काजिरङा बिथोराव हाबाबाबो बिदि लामा जिङाव फैनानै नायफैबानो नुयो आरोना बिथोराव थांलायलायाबाबो मै गान्दा बिदिनो नुयो आरोना जि मोजांखा बयनिसाय देरसिना फैदों आयो जि मोजांखा आयै जि समायना भगबान मैल' नुदों आरोना इनाव फालो फालो मै काजिरङा नांजाबनाय बिराद मोजां नुखादों आरो मैया एकदम धेर मै नुबाय आरो फैनानै नै दिनै जायगा बेरायनो फैनानै नै जि मोजां आरोना नोङो काजिरङा नायनो थाङोबा बिथोराव नायनो थाङोबा बिदि मैखौनो नुबावा आरोना जोंनि बे बुरा पाहार खाथियाव जिङाव नायनो फैबानो बिदि मै फालो फालो नुगोन आरो जि समायना नुखादोंना नायनाय लोगोफोर बिराद मोजांनो नै जोंखौ नाहरगासिनो आरो जों केमेरा लानायखौ नुदोंना ओंखायनो गम मोननानै खारबाय आरो मैगं थाइगं फाननाय लकेल गोजा आरोना बेहाय ओमफ्राय गासिबो लकेल गोजा दाय आरो औवा मेवाइ बायना लाबाय बे गासैजों 30 थाखा लाबाय आरोना लकेल मैगं बियो गान्दा मै नुनानै बिराद मोजां मोनबाय गोसोखौ पाहार जिं जिं बेरायफैनानै बिराद मोजां मोनबाय लोगोफोर नोंसोरबो मालाबा बेरायनो फै बुरा पाहार होननाय जायगायाव बुरा पाहार काजिरङा खाथि बे बुरा पाहार होननाय जायगायाव गारि लाखि मै गान्दा नुगोन आरोना नायलांनो हायो लामा सेर सेर जोंबो बिदिनो नायनो फैदोंमोन जों दा थांबाय थानोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आं बेखिनियावनो दोनसै बाय।